खुलुमबाय गिबियावनो साबजेक्ट क्रिएटिविटी इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। मोनसे आपडेट थारैनो गुबै बाथ्राया बबेया मिथिया, नाथाय बिपिएफनि आसामनि सासे बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ दिनै नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनानै होदों थारैनो एनडिबिफोरखौ हाग्रानिफ्राय लाबोफिनग्रा गुबै सुबुङा जाहैबाय हाग्रामा महिलारी। बे बाथ्राखौ प्रमिला रानी ब्रह्मआ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बारग' एनडिबिफोरखौ लाबोनानै सुक्ति खालामनांगौ आरो बारग' एनडिबिफोरखौ लाबोनानै गोजोननि थाखाय सावरायनांगौ। एनडिबिफोरखौ हाग्रायाव दोनबाय थायोब्ला थारैनो ओनसोलाव गोजोन गैयैया जाबाय थागोन, जायनि थाखाय बारग' एनडिबिफोरखौ लाबोनानै सुक्ति खालामहोनांगौनि सानग्रोग्राया जाहैबाय हाग्रामा महिलारी बिथांखौसो होननानै बुंदों। नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा गासिबो एकर्डनि फाइनाल स्टेजसिम लांदों होननानै बिथाङा बुंथिदों। नाथाय बबेबा मोनसे गोहोआ प्रमद बर'आबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव आन्दालन खालामबाय थाग्राखाय, पुलिस लानानै आन्दालन खालामबाय थाग्राखाय बिथांखौसो बबेबा मोनसे गोहोआ हरखाब थिखोदों होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। किन्तु मोनसे पक्षआ मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोदों। बे मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोनायाव जोंनि रायजो राजाफ्रा सान्थियाव थानो हायाखैमोन, बे खोथा सैथ'। बिनि थाखायनो हाग्रामा महिलाया सेकेन्ड एकर्ड खालामबावनायनि थाखाय बिथाङासो नैबे जिनिसखौ लाबोयै माने सुक्ति खालामनाय पजिसनसिम लाबोदोंमोन। जे बिसोरबो फैथोंसै, जों जयै माने बिटिसिखौ सालायनोसै। एनडिबिफ्रा बिसोरबो फैनो लुबैगासिनो दङ। मानो जोंनि माने बिटिसि ओनसोलनि माने दावहा नांग्राफ्रा मानो हाग्रायाव थाबाय थानो, सान्तिनि परिबेस लाबोनांगौनि प्रयजन दं होननानै हाग्रामा महिलारियासो बे सुक्तिखौ खालामनायनि थाखाय गासिबो लाहार फाहार खालामनानै फाइनाल स्टेजाव लाबोदोंमोन। किन्तु उनाव माने मोनसे राजखान्थिनि माबा खैसारियाव गोग्लैनानै हाग्रामाखौ एकदम जोगारनानै प्रमद बर'आ माने एबसुखौ लानानै, एबसु कर्मिखौ लानानै फोथाराव आन्दलन खालामनाय देखायोमोन नालाय, पिएसअ लालायलायनानै पुलिस लालायलायनानै, दा बेखौ नुनानै माने प्रमद बर'खौ थिखांनानै लांदों आरोखि। नङाबा हाग्रामानिसोमोन बे पलिसिया हाग्रामानि। नंगौ, बिसोरखौ हाग्रायाव दोनबाय थाबोयोबा, एनडिबिफोरखौ हाग्रायाव दोनबाय थायोबा बे ओनसोलाव सान्ति सम्प्रितिया माने माब्लाबाबो फैनाय नङा बेखौ साननानै सिन्था खालामनाय आसल बेक्तिया जाहैबाय हाग्रामा महिलारी। 100% बियो जों देरहागोन। खारन रायजोफोरनि खुगा बे बाग्लायगासिनो दंना, रायजोफ्रानो बुंगासिनो दंना, जों मा बुंनो बिनि बांसिन रायजो राजाफ्रा आसा खालामगासिनो दङ। जे 15 बोसोराव हाग्रामाया जेबायदि खामानि मावदोंमोन बेखौ बिथांमोनहा नुबोखादों नालाय, दा बेखायनो इउपिपिएलआ सरखार सालायनाय समाव माने माबायदि जाखो, मा जाखो, रायजो राजाहा जेबो बेनिफिट जायाखिसै, गावस्राहासो बेनिफिट, गावसोरसो गाव गावनि माने मुलाम्फाखौ आदाय खालामनानै लाबाय, बेखौ नुदों। दा बेखायनो बिजनेसमेननिफ्राय आराम्भ खालामनानै आरो इन्टेलेक्सुवेल बुंनो थाङोब्ला जेफ्राय एडुकेटेड सुबुंफ्रा, थारमाने इन्टेलेक्सुवेल ग्रुपआबो माने हाग्रामा महिलारी सरखारखौ नुबोनानै बिथांमोना हाग्रामाखौनो दा मोनफिननो थाखाय लुबैदों। ना रेसपन्सआथ' बहुत मोजां, जोंनि कर्मिफोरजों लोगोसे साधारन रायजो राजानिफ्रायबो बेवहाय नुजाफैदों। कर्मि गोजाबाथ' एसेल' माने जागौमोन, खिन्थु रायजो राजाबो फैफादों। बिनि बे रेसपन्सखौ नुयोब्ला माने बिराद मोजां। जेरावबो जों बेबायदि माने माबाखौ नुदों आरो प्रेजेन्सखौनो, माने रायजो राजानिफ्राय प्रेजेन्सखौ मोजां जों नुगासिनो दं। दा सोलायनाय लुबैदों, बेखौनो जोङो बुजिनो हायो आरोखि। इउपिपिएलआ दा सरखार सालायदों, रायजो राजा आसा खालामदोंमोन जे सोलायनाय सरखार फैयोबा जों माबा मोनसे मोजां साबसिन जों मोननो हागोन। आरो जिहेथु बिसोरो प्रसार खालामदोंमोनबो, फोसावदोंमोनबो जे घरे घरे साख्रि मोनगोन, घरे घरे अनसुंथाइ मोनगोन, बेफोरबायदि होननानै फोसावदोंमोन। दा बेखौ माने नुनानै रायजो राजाफ्रा सानदों
गमामायैनो नंथारगौ नामा जों घरे घरे माने माखासे अनसुंथाइ मोनगोन थाखा फैसा मोनगोन साख्रि मोनगोन बिजनेस मोनगोन बेफोरबायदि सानदोंमोन आरो बेखायनो माने रायजो राजाफ्रा थांनाय बाराव बिपिएफखौ गारनानै माखासेया इउपिपिएलनो भट होदों थेवबाबो जोंनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौनो जे मोजां मोनो बिनि फोरमाना जाहैबाय जों 11टा सिट जों मोननो हादों आरो बिसोरो 11टाल' मोननो हादों खिन्थु फाव फानदायनानै हाग्रामा महिलारिनि बिखायाव जो गारनानै बिसोरो माने दस्रा गिदिर पार्टिनि फानदायनायाव थांनानै बिसोरो सरकारखौ दादों नङाब्लाथ' बिसोर क्षमता गैयामोन खिन्थु गणतन्त्र देशआव जाय मेजरिटि मोनो बेखौसो लेंहरनानै सरकार बानायनायनि खाबुखौ होनांगौ बिनिफ्राय सरकार बानायनो थाखाय जेसेबां संख्या नांगौ बेखौ माने कयेक मास टाइम होनानै बेखौ देखायनायनि प्रभिजन दं डेम'क्रेसियाव बिदि दं खिन्थु जोंनाव थांनाय दा जि सरकार सोलिदों बे सरकार सालायनायाव माने गभर्नरा जोंखौ लेंहरनांगौब्लाबो माने राजखान्थिक चक्रान्तआव गोग्लैनानै खोख्लैनानै जोंखौ लेंहराखिसै ओमफ्राय प्रमद बर'खौ दैदेननायावसो सरकार खालामनो थाखाय गभर्नरा लेंहरदों बेनो देरसिन माने रायजो राजाखौ आरो बिपिएफखौ थगायनायनि सरकार दानायनि बे फाव फान्दायनाय बिसोरो गावसोर थांनायखौ माने माबा खालामनो थाखाय जुक्ति दं होननानै देखायनो थाखाय बुंनाय बाथ्रासो बिसोर रोनावदोंसो दा रोनावनासो थांदों बिसोरो 15 बोसोर 17 बोसोर हाग्रामानि सरकार सालायनायाव थानानै सक्तिशाली भाबै सोरबा मन्त्रि जाबाय सोरबा डेपुटि चिफ जाबाय बिसोरो माने दा मोनजायैयाव खाराव खासाव जादों आरो खालाव खासाव जानायखायसो थांदों ना बिसोरो मा ओंथि दं थांनायनि हाग्रामाखौ गारनानै जाय हाग्रामाया बिसोरजों आखाइ हमलायलायनानै सरकारखौ सालायदोंमोन एथ' सुन्दर सालायदोंमोन बिसोरो दिनै हाग्रामाखौ जोगारनानै थांनायनि ओंथिया मा बिसोर माने मोनजायैयाव खालाव खासाव जादों खालाव खासाव जानानैसो बिसोर दा थांदों बिथांमोननि थांनायाव जेबो खहा जानाय नङा खहा जाया रायजो राजानि भाषा बियो जेबो खहा जाया जेबो सिन्था दाखालाम होननानै बुङो जोंखौसो बुजायो होमबा हारसा बर' बुंदों दा बिसोर थांनायाव नुगोना नङा दे खाम्बाजोआ दामाने एक खति नायवा नय हे जाওক बायदौ होननानैसो बुङो हारसाफ्राबो होमबा जा खुथि जाया बयबो नुखानाय ना सोर माबायदि लिडारा दिनै बिपिएफखौ जोगारनानै थांदों रायजो राजा नुखाजोबनाय गतिके बेखौ लानानै जों जेबो सिन्था जायाखै आथिखालनि सरकारनि जिथु दैदेनगिरिफोर बिथांमोना थांनाय 17 बोसोराव हाग्रामा दैदेननाय सरकारनि समाव जे बिटिसिआव जेबो जौगानाय खालि जायोमोन हिंसा बुथारलायनाय गावजों गाव दावराव दावसि थासारि बे खोथा जुक्ति गैया हाग्रामा महिलारिया माने सुक्ति खालामनाया जों एबसुनि आन्दलन आरो बिएलटिनि आन्दलनजों जानाय बे सोमावसारनाय समाव बे जोंनि नर्थ इस्टआ असान्त जानायखाय माने दिल्ली सरकारा जों माने हाग्रामा महिलारिजों आल'सना बिल'सना खालामनानै सुक्तिखौ खालामदों खिन्थु मोनसे पक्षआ मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोदों बे मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोनायाव जोंनि रायजो राजाफ्रा सान्तियाव थानो हायाखैमोन बे खोथा सैथ' बिनि थाखायनो हाग्रामा महिलारिया सेकेन्ड एकर्ड खालामबावनायनि थाखाय बिथाङासो नैबे जिनिसखौ लाबोयै माने सुक्ति खालामनाय पजिसनसिम लाबोदोंमोन जे बिसोरबो फैथोंसै जों जयै माने बिटिसिखौ सालायनोसै एनडिबिफ्रा बिसोरबो फैनो लुबैगासिनो दङ मानो जोंनि माने बिटिसि ओनसोलनि माने दावहा नांग्राफ्रा मानो हाग्रायाव थाबाय थानो सान्तिनि परिबेस लाबोनांगौनि प्रयजन दं होननानै हाग्रामा महिलारियासो बे सुक्तिखौ खालामनायनि थाखाय गासिबो लाहार फाहार खालामनानै फाइनाल स्टेजाव लाबोदोंमोन खिन्थु उनाव माने मोनसे राजखान्थिनि माबा खैसारियाव गोग्लैनानै हाग्रामाखौ एकदम जोगारनानै प्रमद बर'आ माने एबसु कर्मिखौ लानानै फोथाराव आन्दलन खालामनाय देखायोमोन नालाय पिएसअ लालायलायनानै पुलिस लालायलायनानै दा बेखौ नुनानै माने प्रमद बर'खौ थिखांनानै लांदों आरोखि नङाबा हाग्रामानिसोमोन बे पलिसिया
बे पुलिसआ हाग्रामानि नंगौ बिसोरखौ हाग्रायाव दोनबाय थाबोयोबा नैबेफोरखौ हाग्रायाव दोनबाय थायोबा बे ओनसोलाव सान्ति सम्प्रितिया माने माब्लाबाबो फैनाय नङा बेखौ साननानै सिन्था खालामनाय आसल बेक्तिया जाहैबाय हाग्रामा महिलारि खिन्थु फोथाय खेबस' खालामनानै प्रमद बर'खौसो थिखांनानै सोरबा सासे सक्तिशालिया प्रमद बर'खौसो थिखांनानै लांनानै नैबे एनडिएफबिफोरखौबो आन्दोआव दोननानै सुक्तिखौ खालामदों आसल रहस्यआ बिसोर